खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 5 सेप्तेम्बर थामहिनबा दिनै फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर थामहिनबा फोरोंगिरि सानखौ गासै भारत नाङैनो फालियो। बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिना साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोननिसिम साबायखर आरो गाहाम हामलायथिखौ जोंनि बडलेण्ड बुब्लिनिफ्राय जासिहरबाय। दिनैनि अक्ट'खौ भारतनि बयनिख्रुइबो मानगोनांसिन फरायसंगिरिफोरनि गेजेराव सासे आरो हादोरनि नैथि हादरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ मान होनो थाखाय सायख'नाय जादोंमोन। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ गावनि जिउखौ फोरोंनायाव बाउसोमदोंमोन। बिथाङा सासे आफादगिरि, सासे सोलोंथाइगिरि, सासे सोलोंथायारि आरो सासे दैदेनगिरि महरै हाबा मावदोंमोन। बे फालिथायखौ फोरोंगिरिफोर, बोसोनगिरिफोर आरो लामा दिन्थिगिरिफोरनो मान बावनाय महरै फालिनाय जायो। मख'जाथावदि फोरोंगिरिफोरा जोंनि नैथि बिमा-बिफा। जाय गियानखौ गावनि बिमा-बिफाया जोंनो होजोबनो हाया, बैफोरबायदि माखासे गियानखौ जों फोरोंगिरिफोरनिफ्राय मोननो हायो। बिमा-बिफाया जोंखौ जोनोम होयो, खाङो, बायो, फेदेरो, फोलावो। नाथाय फोरोंगिरिफोरा जोंनि थांना थानायनि राहा लामा आरो रोङैखौ रोंहोयो, मिथियैखौ मिथिहोयो। बेनिखायनो फोरोंगिरिफोरखौ मान होनाया जों साफ्रोमबोनि बिबान।